खुलुमगा जत त्रिपुरा हास्टेलनि लोगोफोरावनो जों दिनै ओ जायगायाव कक्टमा थुम पान्डाव मालायनानै बागै सिरि पिएसइउ सेन्ट्रेल कमिटिनि उइनारनि डिस्काउन्ट फायगा ओ कक्टमा थुम पान्डाव पिएसइउ सेन्ट्रेल कमिटिनि आथिफां कमरेड नेताजी देवकुमार जय सेक्रेटारि बया तगिया कमलजीत जौ ओ जायगा फायमानि मेन रिजन अफ नारक साइमानो थांनाय बिसिबुरि जरारमय बा बिसिबा कानावहा बाहायके ओ हापांनि जराबो सिनि तिप्रासा रुं सुरुंनाय रावनि जोंजा साल ब्रुं ब्रुंनो बाङै दं जों साइमानो ताबुंनि ओ हापांनि जे स्टुडेन्ट अर्गानाइजेशन एबीटीपी जे बरफ बेलायखिनो तिप्रासा दरदिखिनि जे बीजेपी आईपीपी जे हापां बरफ दिशा होयै कक बरफ फिसा सामानि बायनो तारपरे एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरानि स्लोगान दंमानि बायनो गोबां बरफ जिनि त्रिपुरासाराव हातंजालाय हामजालाय दंलायमानि खेबा रियलिटी गुसुजारति त्रिपुरासारावनो बरफ हामजा आबुनि खुबि मांकलि ताबु नरनि बिस्कामा साखे नर बुजि मोननाय 30 जून কৈলাসহর नि जे रामकृष्ण महाविद्यालयनि घटना जत साइमानो ओ जागागो जरिमय हालाम बाहायके बिनि वातियो सिजाक आउटड्रेस नि बागै आउटड्रेस काने कलेज बिनि एडमिशन फी विदिन बिनि लास्ट डे विदिन बो जमा रिया के बो एडमिशन से अनमया बो जमा रनानि बागै खायका एबीपी नि सरायदा बो काउन्सिल नांलाय आतिखिनो बुतक खायका ओ जागा बुतक खाय बरपुरा हॉस्पिटल एडमिट खायका ओ जागावनो बिनि दल खरसा तंगनि माइकेल हालाम बुनबो आतिखिनो बुतक खायका अब तो थांका 30 तारिख 15 सेप्टेम्बर 2022 वीर विक्रम मेमोरियल कॉलेज बीबीएमसी को नाम मुजाखना खरसा जिनि तिब्रासा कॉलेज त्रिपुरा मुगै बाहायके बुनो बुतक खायका जीबी हॉस्पिटल जाते खायका जों टीएसयू नि बा एसएफआई कोना नि जों काउन्सिल तंफ्रो बिसमे जिनि काउन्सिल तंफ्रो बा याक्षी बदल हापांग तंफ्रो जिनि काउन्सिल जरा जे कोनो अपोजिशन स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन थाई फ्रीडमली बरक सामु खायमानो इवेन जिनि तिप्रासा हुन्दी वानसा हुन्दी कोनो बसनि बिषय जिनि आमफाय डिबेट पलिसि तंग लांबा गुरै बावै तंगमाने जतन कथलायै कायसा इन्स्टिट्यूशन बरक रोंना बा थाई रोंना बाय तंगमाने तेबा आबहाय मांगनि ओ ताबुनि जरा नुजागा नाखा जतन से इम्पोर्टेंट बा नांगमानि पाइथानि क आबंखा 2 नभेम्बर जे 2022 अमरपुरनि घटना जत साइमान तिप्रा हास्टेलनि ऊपर बाहायके ओ जागा वानसा तिप्रासानि बिषय कायसा दांगा फनांनानै जायतो माने बीजेपी नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एबीवीपी नि बुखाते और साइमानना ओ जागागो एकाडेमी सेक्शन खरसा सेबक खायनाय राजनीति पुरा मुगै ओ जागा क्लार्क नि सामु खायो ओ जागा एबीवीपी नि खरथाम बरक थाङै कासे एप्लीकेशन न जेरस खायनो दे बिसो के राजनीति पुरा ऑब्वियसली ऑफिशियल सामु साराबा आलका सामु तो बार जेरस खायनिया आपन तो बसका दुकान दिसि जेरस खाजे हे बरक ओ जागाव खाय तामनि के बरनि सरकार दङ बरनि पावर दङ खानफुखा के आपन लुगै राजनीति पुरा न बरक तो गेट कासलायखा लामा कासलायखा आबाहाके बरना ब्लक थाय दङ को आपन लुगै राजनीति को गिरि जाखा ओ ताकु राजनीति गिरि जा माने बिसिते खराबैनो को कक्टमा रखा जे बोना आदिके कासि दङा के ओ कॉलेज दिनो तैबो खरबै फाइमानि बरनबा गेट कासलायै बरक आरने कुतुल दि अब एडिसिया थाय दादागिरि थादि अब हाके बरनि विश्व कायसा ओ कॉलेज नि शांति परिवेश बरक नष्ट थायनानि जायतखा जे बाहायके बरक वानसति भाषा नांनानै बरक अब जायतखा जे बीजेपी नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एबीवीपी नि खरखा ओ खरखन साबो जे सुमित दास होने जों जे मानमानि इनफरमेशन वो आउट से माने कॉलेज नि क्वालिटी पास आउट वो जगह थानि तामनि बागै दादागिरि खायतो ते कायसा के संजय घोष सुब्रत दास बरक ऑलरेडी 5th सेमिस्टर बरक एबीवीपी नि एक्टिविटीज लाथारक तो लाय बरक आले बुलाय लाय आदि अमरे ठीक है वो घटना दैनो 3 तारिख ते खायसिं आलका स्टूडेंट रबा थालायखा गेट कासलायखा हायनो हायो 3 तारिख न मंडलनि कयजन नेता थाङै ओ कॉलेज बिस्ट्रिंगल खालायनानै ट्राइ खालायगा फियाखा जों बेलायखना हामबाय मारा नाय ओ अमरपुर कॉलेज नि जों सुदुनाय रावसिनि टीएसयू सेंट्रल कमिटि नि होय बरक ओ जागा कोनो धरনের कम्युनियल वायलेंस न बरक प्रश्रय रलिया बरक आपना काटिनानै ट्राइ खालायखा आबोते कैसा कखा जरा बीजेपी न ताबुसदारति तिप्रासारा हामजागै दंनाय खाय दंनाय नरमनि बागै दङ हर हर थाङै अमरपुरनि जे बाहागो दंनाय जे ओ तिप्रासा सुदुनाय रावनि नगथनि थ्रेट माने आबहाय खायमानि आबो किन्तु बेलेन्स जाया आति पयजन से बरक खाय जाखा गुसु जरति वानासो साखा के जिनि टीएसयू नि खायसिंते जों आबोनो कयमन दंनाय
आबहावाया जरा कमिउनियल क्रिएट खालामनानै जायथांनाय बर'मा दाक्ति दाक्ति शास्तिर नावथ आबहावाया शिक्षा प्रतिष्ठान रह एटलिस्ट आबहावाया कमिउनियल दावथ कारण विगत 8 বছর जरा रबै जों टीएसयू एसएफआई काउन्सिल तमाने सिनि जरा কোনো দিন খানো খরচা তিক্রাসা আবহাওয়া জমি যারা তালাইনা নাঙ্গিয়া কোনো দিন খানো খরচা তিক্রাসা এডমিশন মাউলিয়া বা কোনো গুবুননি বসনি লোকের অবাই খ্যাত জাখা কলেজের মাতঙ্গে আবহাওয়াকে কোনো ধরনের নরসন ফুলি মানলা বিগত সিনি কাউন্সিল এসএফআই টিএসইউ তংক जों আপনার সামনে বুঝবো যে যিনি টিএসইউ যিনি নাহারু কাইছেন जों बाहायके एटलिस्ट जेसे जागाते खाना जिनि पलिटिक्स खाइथो एटलिस्ट शिक्षाना तुयै आबोनो लुबैनो जेसुने जिनि टीएसयू एसएफआई नि जे स्ट्रंग प्रोटेस्ट होलितो माने जरागो ओ जरागो ओ जिनि प्रोटेस्ट दुर्बल खालायनानै बाबिनो बरनि ओ चाइतो सो ओ चाइतो बुनो जो कयनाय जत तिप्रासा बसंखन्डी बा हासनि जत लुकुरो ताव बसंगना हामजानाय र ताव चांगना हामजानाय र जों जतना बसकावा आबय फाइबादि आबहायके जों एडुकेशनाव जों कमिउनियल কোনো ধরনের বাইরে অমিয়া কারে जों बाहायकेते बदल सुरुना आबय माननाय बाहायके रों सुरुना तै जों बसकावा आबय माननाय आबहाय सम्प्रदाय जे बीजेपी ओ बीजेपी न जों मेजेन्डा बागै एबा खबा आबहाय जों जबा खायना बागै जों फाइनाय साल ताइबो बाहायके ग्राक लामाना जों नाय माननाय आबनि बागै जों जतन थानसा खायनि ओ सम्प्रदायिक शक्तिनि बिरुद्धे जों जतन फाइट मार्क्स खानाय जबा मार्क्स खानाय आबनो जोंनि टीएसयू सेन्ट्रल कमिटिनि बाखाते जतनि खानि अयमुताव